United Forum of Ex NDB आफादा मोनसे सिङाव जों डिक्लेयार खालामखादों जे ससियेल रिफर्मस, समाज फोसाबनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों United forum of x एनडिबिफ्रा हारसिं हानाय नङा। बेनिखायनो समाजखौ लानानै जों समाजनि गेजेराव हाबदों आरो समाजखौ लानानैनो समाज फोसाबनाय हाबाफारिखौ जों मावफुंनो सानदों। बे हिसाबै जों Society Development and Reformation Committee बेबायदि जों 10था, 12था, 15था, 20था बिदि गामिखौ लानानै मोनसे मोनसे कमिटि दादों। दिनैसिम जों 9था, 10था कमिटि दाबाय। आरो बे कमिटि दानायाव रायजो राजाफोरनिफ्राय जों जोबोद मोजां रेसपन्सखौ मोनदों। आरो जोंनि जिथुनि इयुन जोलै ड्राग्स, गान्जा, जौ जुवाजों गावनि लाइफखौ, गावनि फिउचारखौ नस्थ' खालामनो थांगासिनो दङ। जोंनि इयुन जोलैया, जोंनि भबिसत जातिनि भबिसतआ धंस' जानो थांगासिनो दङ। बेखौ जों बोरै होबथानो हागोन, बोरै जों फोसाबनानै लानो हागोन, बोरै जों गोग्गो मोनसे समाज दानो हागोन, बेफोरखौ लानानै जों सावरायदों। आरो समाजनि गेजेराव जों जोबोद मोजां रेसपन्सखौ मोनदों आरो बे हिसाबै जों खामानिखौ मावबाय थादों। टटेले 35, 35था गामि फैदों। आरो जों फारसेनिफ्राय टटेल क'क्राझारनिफ्राय आप टु धेमाजिसिम, बुरलुंबुथुरनि नर्थ बेंकआव जों बे हाबाफारिखौ लादों आरो कन्टिनिउ बेखौ जों खालामलांबाय थागोन। समाज फोसाबनाय बेखौ जों बर'नि जारिमिनाव नायनो थांब्ला बे साधारन खोथा नङा। बे मोनसे जांख्रिथाय। बे जांख्रिथायखौ जागायजेनदोंमोन जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म। बिथाङा पलिटिकेल मुभमेन्ट, राजखान्थि जांख्रिथायनि अनगायैबो बे समाज फोसाबनाय जांख्रिथायखौ बिथाङा जागायजेनदोंमोन। जिथुनाखि राजखान्थि मुभमेन्ट, माने पलिटिकेल मुभमेन्टजों लोगोसे ससियेल रिफर्मस मुभमेन्ट, बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थागोन। जों मोनसे जाथिखौ मोनसे फोसाबनोब्ला, गोग्गो मोनसे समाज दानोब्ला बे रिफर्मस खालामनाय, समाजखौ फोसाबनाय, समाज संस्कारमुलक जिथुनाखि आन्दलन, बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ। बे हिसाबै जों कन्टिनिउ खालामदों। बे अभिभक्त गवालपारा जिल्ला, दानि कुचबिहार, जलपाइगुरि बे साइडनि बर'फ्रा 1206 ख्रिस्टाब्दआवनो, 1206 सानावनो आलिमेस होननाय सासे बर' जमिदार, बिथांजों लोगोसे आरो गोबां बेजों लोगोफ्रा इस्लाम धोरोमखौ नाजावजेनदोंमोन। बा 1206 सनावनो, आहम फैनायनि सिगाङावनो बर'फ्रा इस्लाम धोरोमखौ नाजावनानै मुस्लिम जालांबाय, गावनि राव, हारिमु, थुनलाइखौ गारबाय। दा बिदिनो गोबां एसिमिलेसन जानानै जोंनि राव, हारिमु, थुनलाइखौ गारनानै माने गोबां रोखोमनि जोंखौ खहा खालामदों। माहारियाव बेबायदि गोबां खहा जादों। बेबायदि जौ, जुवा, ड्राग्स, दाथ' गोदान माने जोबोद डेन्जार मोनसे फेग्रा बेसाद ड्राग्स होननाय मोनसे माबाया जोंनि गेजेराव हाबफैदों। बेखौ सोर लाबोदों? बे नार्क' टेररिस्टफ्रा। नार्क' टेररिस्टफ्रा मोनसे ब्लु प्रिन्ट रचना खालामदों जे बर' जाथिखौ बोरै फोजोबस्रांनो हागोन, बोरै धंस' खालामनो हागोन, बोरै नोरजिया खालामनो हागोन, बोरै बेंगुरा खालामनो हागोन, बेंगुरा खालामनाय बोरै बोसोरजों बोसोर बे सोबख'नो हागोन, गादबनो हागोन, नासयनो हागोन, बेखौ बिथांमोना बेखौ नाजादों। बे हिसाबै जोंनि गेजेराव ड्राग्सखौ सोना होनानै जोंनि इयुन जोलैखौ, मोनसे जाथिखौ बेंगुरा खालामनो, धंस' खालामनो नाजादों। बेनिफ्राय जों जोंनि समाजखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय, सांग्रां खालामनो थाखाय, एवारनेस खालामनो थाखाय जों एवारनेस प्रग्रामफोरखौ लाबाय थादों। माने ससियेल रिफर्मस खालामनानै मोनसे गोग्गो समाज दानायनि थांखि लानानै बे खामानिखौ जों मावबाय थादों। बर'फ्रा जिथुनाखि माने फ्रन्टलाइन वाराव, माने समुख समर होनना बुङो असमियाव, दा फ्रन्टलाइन दावहायाव दिनैसिम बर'फ्रा जेनाखै, नाथाय बेफोरबायदि गुसु दावहायावसो बर'फ्रा जेननांदों। जारिमिनखौ नायनो थांब्ला जों गुसु दावहायाव जेनदों। आहमफ्रा फैबाय 1228 ख्रिस्टाब्दआव, फैनानै जोंनि जायगायाव जायगा लाफैबाय, जोंनिनो फिसाजोफोरखौ हाबा खालामबाय, जोंनि हिनजावफोरखौ लानानैनो सुबुं अनजिमा बांहोनानै जोंनि रायजोखौ सेना लाबाय। जोंनि बर' राजा देरसिनखौ लांनानै हाजोआव लांनानै बुथारहैजोब्बाय। बेनिफ्राय बर'फ्रा खारनानै, डिमापुरनिफ्राय खारनानै खासपुराव थांनांदों, माइबङाव थांनांदों, गोदाव सोराव जाजोबदों। बेबायदि माने एसिमिलेसन खालामनानै जोंखौ फोजोबस्रांनो नाजादोंमोन। 16 सेन्सुरि, 15, 16 सेन्सुरिनिफ्राय बे प्रक्रिया सोलिबोबाय थादों, दिनैसिम सोलिबाय थादों। आरो दा गोदान मोनसे बे दाजाबबावदों बे ड्राग्स। बे ड्राग्सखौ माने होनानै जोंनि जाथिखौ बोरै फोजोबस्रांनो हागोन, बे मोनसे कौसल ना जुग जुग धरि बिथांमोना खालामबोबाय थादों। दा बिथांमोना कनसियास, बिथांमोना सालाक चतुर। नाथाय जोंनि मानसिफ्रा जाबाय सहज सरल, सिदा सहज सरलखाय जोंखौ टारगेट खालामना लादों। बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां। जोंनि जिथु सुक्तियाव थाखानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनगासिनो दङ। सरकारा खोथा होदों, खिन्थु बेसेबां मावफुंना होयो बेखौ जों समाजसो खोन्थागोन। खिन्थु जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDB हिसाबै जोंनि जिथु आन्दलन, जिथु मोनथायनि आन्दलन, जोंनि सुक्तिखौ मावफुंनायनि, सुक्तिखौ कार्यकरि खालामनायनि जिथु दाबि दावा बे सोलिबाय थागोन आरो जों बेखौ नारसिनगासिनो दङ।